दा कुसुगावनि बिटिसिनि जि कन्स्टिटुएन्सि बे कन्स्टिटुएन्सियाव बिपिएफ हान्जानिफ्राय जि मानसिफोरखौ बुलाय जि गाग्लोबनाय बे गाग्लोबनाय थासारिया जाहांदों आरो बेखौ जों इउपिपिएल हान्जानि जानानै गोख्रोङै सोंखारियो। मानोना डेमक्रेसियाव सासे सुबुङा गावनि अधिकारखौ गावनि भटखौ बबेयाव होगोन बबेयाव होआ गाव हिसाबै डिसिसन लानो हायो। बेखौ बलपुर्बक जबरदस्त खालामनानै गावनि फारसे खालामनो नाजानाया बेयो दुर्भाग्यजनक। आरो बिनिफ्राय जों मिथिना मोनो जे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बा बिपिएफ हान्जाखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना डेमक्रेसिखौनो बुजि मोना होननानै जों बुंनांगोन। दा बिदि कारेक्टारखौ जों नुयोबा आरो दिनैनि थासारियाव बिथांमोननियाव मोनसे गिनायबो फैबाय। बे गिनाय फैनायनि थाखाय बिथांमोना पाब्लिकखौ सिगि सग' खालामनानै गावसोरनि भट आदाय खालामनो नाजानायनि मोनसे नुथाय बियो। आरो बे समावहाय देग्लायनि जि बिटिसिनि इलेक्सन बे बिटिसिनि इलेक्सनाव धन बलानो होन बाहुबलानो होन बेयो खाथिनाय नङा। जों जेरै थासारिखौ नायनानै मोन्दों आरो एबाराव 100% इउपिपिएलआ बेवहाय सरकार खालामगोन। आरो जिबायदि थासारि फैदों इउपिपिएलखौ बयबो मोजां मोननानै लोब लोब जइन जागासिनो दङ। आरो स्पेसियेलि दिनैनि समावहाय जों बुंनो थाङोबा बिटिसिनि थांनाय बारनि जि सरकार बे सरकारखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ सुंथादोंमोन। एबाराव उदालगुरियाव बिपिएफआ 0 जागोन बेयो रोखा जाबाय। आरो इउपिपिएलनिफ्रायनो 100% 10टा सिटआव 10टायाबो फैनायनि थाखाय रोखा जाबाय, देरहानायनि थाखाय रोखा जाबाय। जों बेखौ दाथियै बुंनो हानाय मोनसे पजिसन फैदों। दा ओंखायनो बिथांमोननियाव मोनसे गिनाय सोमजिदों बिपिएफ हान्जानियाव, जिहेतु उदालगुरियासो मेन बिथांमोननि बेस जानानै दंमोन बे थांनाय बारफोराव। आरो बे बेसआनो बिथांमोननिया दिनै जोब्बाय। आरो बेनिखायनो बिथांमोना बे सोरखौबा सिगिनाया जाखागोन। आरो दिनैनि थासारियाव जों नायनो हायो जे हाग्रामा महिलारि बिथाङा मोननै समस्तियाव गेलेनो गोनां जादों। गेलेनो गोनां जानायनि मेन कारनानो जादों गावनि सिटआबो सुरक्षित नङा। देबरगाव जि समस्ति बे देबरगाव समस्तिया बेनि थाखाय सुरक्षित नङा। आरो सुरक्षित नङैनि थाखाय कुसुगावआव बिथाङा थांदोंमोन। खिन्थु कुसुगावआव जोंनि जि इउपिपिएलनि जि बिथा बे बिथाया ओरैबायदि मजबुत, बे बिथाखौ बिथाङा लोरसोर खालामनो हानाय नङा। सोरबा सोरखौबा एटाक खालामोबाबो बियो जाफुंसार महर मोननो हानाय नङा। जों बेखौ दाथियै बुंनो हायो। फैबाय थानाय समावहाय बयबो रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायनि मेन कारनानो जादों दुर्निति मुक्त मोनसे समाज सरकार नांगौ, मोनसे गोदान सोलायनाय नांगौ। सरकारनि माखासे नेम नितिफोरखौ एसे चेन्ज खालामनांगौनि दरखार दङ। दा बै गासै थासारिखौ नायनानै मानसिफोरा भटार्स रायजो राजाफोरा बिथांमोना जोंनि फारसे आकर्षण जादों। आरो बिथांमोनखौ जोङो बिराद कनभिन्स खालामनो गोनां जायाखै। इउपिपिएल हान्जानि सोद्रोमाफोरा बिथांमोन जायफ्रानोखि जोंजों जइन जाफैदों बिथांमोनखौ बिराद कनभिन्स खालामनो गोनां जायाखै। आरो बिथांमोननो जों थाखा फैसा होनो गोनां जायाखै। जायफोरा हाबफैदों गावसोरनो गावबा गाव खरस खालामनानै खामानि मावगासिनो दङ। आरो बियो मोनसे गुड साइन आरो डेमक्रेसियाव जे मोनसे सरकारा गोबाव थावरिनो हाया बा दुर्नितिजों गफबनाय मोनसे सरकारा थावरिनो हाया, बे मोनसे रिजाल्ट जागोन, बे मोनसे उदाहरन जागोन। आरो बे उदाहरननि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरा मोनसे गुड गभर्नेन्स, मोनसे मोजां खुंथाय मोनगोन होननानै फोथायनाय दङ। आरो बेखौ इउपिपिएल हान्जाया होगोन। सिगांनि समफोराव मोनसे माबा जाबोबाय थादोंमोन जे सरकार आरो हान्जा। दा बिपिएफआ ओरैबायदि खालामदोंमोन जे सरकारानो बिपिएफ। खिन्थु जोङो इउपिपिएलनिफ्राय मोनसे एसुरेन्सखौ होनो नागिरदों जे जोङो दिनैनि समाव मोनसे सरकारखौ परिबर्तननि थाखाय सरकार खालामनांगौनि थाखाय इउपिपिएल हान्जानो होनांगौ। सरकार खालामखांनायनि उनाव सरकार जानाय लोगो लोगो बे सरकारा सरकार हिसाबै खामानि मावगोन। बे गासै बिटिसि बाखिनि 32 लाख जि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन। बेवहाय दला बिथांमोनखौ हस्तक्षेप खालामनायनि बाथ्रा गैया। जि मानसिनियाव जि मोनहैनो गोनां दङ बै मोनहैनांगौ आसनिफ्रा साफ्रोमबो मानसिनियाव मोनहैगोन। आरो बेखौसो जों खालामनो नागिरदों, बे परिबर्तनखौ जों खालामनो नागिरदों। सरकारा जि समाव इलेक्सन कमिसना जि समाव इलेक्सन फाथिगोन बे इलेक्सनखौ डिक्लेयार होनाय लोगो लोगो जोंबो बिनि थाखाय खामानि मावगोन। आरो दिनैनि थासारियाव नैबे समाव जुदि इलेक्सन खालामोबाबो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया जे बियो दिनैनि जि कर'ना भाइरासजों जि पेन्डेमिक जादों, महामारि जादों, बे महामारियाव
गोबां मानसिफोरनि लाइफनिबो सिकिउरिटिनि खोथा थाबाय सरकारा एसेसमेन्ट खालामगोन भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ माने माब्ला खालामनांगौ खालामनाङा आरो जों लुबैयो थाब जानाया मोजां बेखौ जों लुबैयो मानोना मोनसे डेम'क्रेटिक प्रसेसआव डेम'क्रेटिक सरकार गैयैयाव एसे उसुबिदा सोलियो ओंखायनो जोंबो थाबै जाजानायखौ लुबैगोन इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनैनि थासारियाव जों बुंनो हायो कनफार्म 27 कनफार्म जाखाना दङ जों 30 क्र'सनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बिपिएफआ खोब बेसे साफा सानै थानो हागौ साफा सानै थाहैनो हागौ जों गैद्रायाबो होनना बुंनो हाया साफा सानै थाहैगोन आरो आं सानो नैबे इलेक्सननि उनाव बिपिएफ हान्जाया थाहैनायबो नङाबो जानो हागौ